खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मेष राशिनि आखुआ माबायदि एबा मेष राशिनि सुबुंफोरा माबादि आखुनि बेनि सायाव भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। मेष राशिनि गिबि आखरानो जादों ए इ CHU CHE CHO LA LI LU LE आरो LO। मेष राशिया राशिनि गिबि राशि। नोंथांमोनहा गोख्रों आरो गोहोगोरा आखुथायफोर दं। नोंथांहा गावनि थांखिखौ मोनफुंनायनि मोनसे थांखि दं आरो नोंथाङा मोनसे गोख्रों गोसोजों आवगायलाङो। नोंथांनाव गोहोनि जोबनो गैयै बाख्रि दं जाय नोंथांखौ गोरलैयै मेंनो होआ। साहसआनो नोंथांनि देरसिन गोहो आरो नोंथाङा दैदेननायखौ मोजां मोनो, जेराव नोंथांनि खाथि खालानि सुबुंफोरा नोंथांजों दिन्थिनाय लामाखौ उनसंनो मोजां मोनो। नोंथांनि आखुआ रोखा आरो थोंजों आरो नोंथाङा शुतुरमुर्ग बादि खर'खौ दोनखोमानायनि अनगायै जेंनाजों मोगा-मोगि जानांनायाव फोथायो। नोंथाङा गोख्रै खामानि मावनो थाखाय थियारि जायो, नाथाय माब्लाबा गोसो गोथारै जानानै थगायजानो हागौ। मेष राशिनि सुबुंफोरा साहसि, गोहोगोरा, उदां आरो रोखा-रोखा। मंगल ग्रहजों गोहोम खोख्लैजानाय बे अर गुदिमुवा राशिनि सुबुंफोरा दैदेननायाव आखा-फाखा आरो एसे गिलु-बालु आखुनि जायो। बियो चेलेन्जफोरखौ गिनाय गैया, नाथाय माब्लाबा सहायनो हायै आरो रागा जोंनायनि थाखाय भुगिनांगौ जायो। बिसोर अरायबो थुलुंगाजों बुंफबनाय थायो आरो जेबो खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थाया। बिसोर गोदान मुवा जागायजेननो मोजां मोनो। मेष राशिनि सुबुंफोरा जोनोमनिफ्रायनो दैदेनगिरि जायो। बिसोर रावनिबो सिङाव खामानि मावनायनि अनगायै गावनि गोसो बादियै खामानि मावनो मोजां मोनो। मेष राशिया उल्था-सिदा रायज्लायनो मोजां मोना। जाय सैथो बेखौ मोखाङाव बुङो, नाथाय माब्लाबा बे हुदाया गुबुनखौ गाज्रि मोनहोयो। बिसोरहा एसे उग्र आखु थायो आरो थाबैनो रागा जोंखाङो। धोर्यनि आंखालनि थाखाय बिसोर फिथाइखौ नायनो थाखाय गोबाव नेनो हाया। बिसोर जेबो रोखोमनि होबथानायखौ मोजां मोना। बिसोर गावनि जिउखौ गावनि गोसो बादियै खुंनो लुबैयो। गोबां मेष राशिनि सुबुंफोरनि सावस्रिया थाबैनो मोजां जायो। बिसोरनि गोहोनि थाखोआ माब्लाबा गोबां सोलाय-सोल' जायो आरो बेनिखायनो बिसोर गावनि आदारखौ जोथोन लानांगौ। बिसोर कफि आरो सिनिनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेफोर मुवाफोरा बिसोरखौ नारसिननायनि जाहोन जानो हागौ। मेष राशिनि खाफालगोनां सानानो जादों मंगलबार। खाफालगोनां अनजिमाफोरा जादों 9, 18, 27, 36, 45, 54, 63 आरो 72। आरो मेष राशिनि खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।